हले दिनै नागारखायाथ' आङो बेखौ दिनै जावखागोन आं मोजाङैनो रायनानै थांनो मोनागौ मानि दिनै बेखौ नागारखाया आङो आया सोर जाखो बेलाय जोंहानि सिथ्लायावलाय अ रमायना रमायना मानो गसंखो जिराय जिराय आरोथ' नोंनि महरखौ नायनानै माथो बिराद रागा जोंनाय बायदिसो नुदों आं मा जादों रमायना मा जादों मा जादोंसो होनदों नोङो आंखौ साला जाल' हिनजाव मोननो रोङै ब्रामोन दा बोरायनानै थानाय साला नोंनि बेबायदि गाज्रि आखलनि थाखायनो नोङो नोंनि गोसो थोनाय गासिबो सिख्लाफोरजों गारजादों थेवबो नोङो बुजिनो रोङाखैना साला गावहा सासेबो सिख्लाफोरजों मोजां गोसो थोथेजायाखायनो नों मालायनि गोसो थोलायनायखौबो बुजिया आया मा जालाबायखोलै रमायना आंखौलाय मा रायलाबायखो नोंलाय ना आंखौ रायनोसो फैदों नों जोंहानि न'आव मानसिखौथ' माबा मोदै हमनाय बायदिसो नुदों आं होद बबेबा लामायाव थाइगिर दंफांफोरनि मोदायफ्रा बानानै फैदों ना माथोब्रा नोंनावलाय औ मोदाय बादों आंनाव थाइगिर दंफांनि मोदाय बादों आंनाव थाइगिर दंफांनिल' नङा गोबां दंफांनि खान्थाल दंफांनि थाइजौ दंफांनि बैग्रि दंफांनि गोबां मोदाय बानानै फैदों आंनियाव साला जालक नों सासे सेंग्रा मानसि जानानै नों मानो एथ' बेबायदि नों मानो आफानो खोन्थानानै होनांगौ नों नुदों आरो नों सिरि थानो हाया नों हिनजाव नों बेबायदि मालायनि खोथा बिथिं खोन्थानानै होनो थोद जाम्बि मा खोथा बुंलाबायदों नोंलाय आंलाय मा सोरनि मा खोथा बिथिं बुंनानै होखो नों खोन्थायाखैब्ला आफाया बोरै मिथिखो आफायाथ' आरो नोंनि नामखौनो लादों जालगानो खोन्थादों होननानै नों मा मिथिनो आं जोहोलावखौ मानो लोगो हमफैदों हारे नों माबायदि सिख्ला हो रमायना नों माबायदि सिख्ला नों सानदों नामा सासे सेंग्राजों गोसो थोनानै लाइन मारिबाय थानो आरो गुबुन सासेजों हाबानि मन्दपाव जिरायनो थिक खालामनानै दोनो नों माबायदि नों सानदों नामा नोंनि बे एसे महरखौ लानानै नोङो सानै साथाम सेंग्राफोरनो नोंनि गोसो एसेखौ होनो नों लाजिनो रोङा नामा नों लाजिनो सोलों रमायना नों लाजिनो सोलों बिथिं गावनि गोसो थोनाय सेंग्राखौनो गारनो हायाखै बिथिं गावनि गोसो थोनाय सेंग्राखौनो लोगो हमनायखौनो नागारनो हायाखै आरो बिथिं गुबुन फारसे सेंग्राजों हाबा जानो थि जानानै दङ मा नों गावनि गोसो थोनाय सेंग्राजों लाइन मारिबाय थानो आरो बिथिं फौजि सेंग्रानि साख्रिखौ नुनानै थाखा फैसा जानो नों सानै सेंग्राखौबो बरायनानै लागासिनो नामा दा सैथो खोथाखौ बुंब्लाथ' लाजिनायाथ' मोनखागोनानो ना लाजिनाय गैया नामा सोर सासेजों हाबा जानो नोंलाय मानो गाबदों आंथ' नोंखौ गाब होननानै बुङाखैना नों मानो गाबदों ओइ रमायना गाबनो नाङा आं नोंखौ सोगाबाखै नोंथ' आंखौ रायनोसो फैदोंमोन ना राय जेसे हायो राय आंखौ रायनानै मा लाब मोननो रायबाबोलाय नों गावखौनो सानग्रोआखै दा नोंनि मोदैया एसेल'सो गदों साननानै नाय नोङो बिथिं गावनि गोसो थोनाय सेंग्राखौबो लाइन मारिबाय थागोन बिथिं सासे सेंग्राजों हाबा जानो दिन तारिखबो थि खालामनानै दोनो जेब्ला नोंनि हाबानि समा खाथि जागोन अब्ला गासैथिंनिफ्रायबो खोथाया रिंसावगोन अब्ला नोंनि हाबायाबो गोमागोन नोंनि हाबा जानो नागिरनाय सेंग्रायाबो नोंखौ गारगोन नोंनि गोसो थोनाय सेंग्रायाबो नोंखौ गारगोन अब्ला नों मा खालामनो फासि नांना थैनोसै नोंसोरबायदि महर गोसा सिख्लाफोरनि आखलफोरानो बेबायदि आरो नोंसोरबायदि महर मोजां आखलनि सिख्लाफोरानो बांसिन बुरि गनानै थायो आरो नङाब्ला नोंसोरबायदि महर गोसानि सिख्लाफोरानो थैनो गोनां जायो बेफोरबायदि केसावनो आरो नों नोंनि गोसो थोनाय सेंग्राखौनो गारनो हायाखैब्ला गुबुन सेंग्राजों आरो मानोथो हाबा जानायनि खोथा नों होबावखो आरो जुदि नोंनो साख्रि गोनां सेंग्राखौनो नांथारगौब्ला नोंनि गोसो थोनायजोंलाय मानोथो लाइन मारिबावखो बिथिंबो नङा सोर साबेसेजों संसार जानो नोंलाय लाजिनो सोलों एसे बास आरो फंसेबो जेबो दा बुंसै नों आंखौ साननो हागौ जे आं सनसल गोसोनि सिख्ला आं बिथिं गावनि गोसो थोनाय सेंग्राजोंबो लाइन मारिबाय थादों आरो बिथिं फौजि सेंग्राखौ थाखा नुनानै बेजों हाबा जानो नागिरदों होननानै नों आंखौ साननो हागौ आरो नोंनि गोसोआव बेबायदि साननाय दङ नों बेबायदि साननायखायनो नोङो दिनै आंनि आफानोबो बायदिसिना खोथा नोङो थुनानै होदों आंनि जिउआव मा जानानै दं नों बेखौ मिथिया आरो नों मिथिनोबो दरखार गैया नों बायदि सासे मानसिया नों सासे सेंग्रा जानानै जुदि सासे सिख्लानि गोसो आरो गोरबोखौ बुजियोब्ला मोजां मोनलायनाय अनलायनायखौ नों जुदि बुजियोमोनब्ला नों दिनै माब्लाबाबो बेफोरबायदि आफानो खोन्थाना हरामोन आंखौ बुहोनाय नङामोन नों मा नोंनि आफाया नोंखौ बुदों मासि जौमनिलै एथ' सिख्ला मांग्रांग्रांनो नों बुजादों नोंनि आफाजों नों बुजादों आरो मिनि नोङो मिनि हाजासे मिनि नों आंखौ हाजासे मिनि आंखौ मिनियाब्लालाय सोरखौ मिनिनो नोंलाय आंनि बे सिख्ला देरनानै बुजानायनि मिनिनायखौनो नों नेनानै दङमोन ना बेनिखायनो नोङो आंनि बे बुजानायखौ नायनो लुबैनानैनो मिनिनो लुबैनानैनो नोङो आफानो खोन्थानानै होदोंमोन ना नों जुदि खोन्थायामोनब्ला आंनि आफाया आंखौ बुनाय नङामोन नोंनि थाखायसो बुदों आया ओइ जाल' आरो रमायना माथो जादों नोंसोरलाय माथो गाबलु थुब्लुसो नायलाय रोदोम
जालुगा माबायदि आंखौनो आफानो माबा माबि खोथा लागायना होनानै आंखौ बुहोदों। मा? जालुग, नों मा सानदों? फौजि सेंग्रानि थाखा फैसाखौ नुनानै हाबा जानो नागिरदों बायदि सानदों नामा नों आंखौ? आंनो थाखा फैसानि गोनांथि नङा आरो आं सासे थाखा फैसानि लुबैसुलि सासे मानसिबो नङा। नों मिन्थिखागौ दानि खोथा नङा बियो। जोहोलावजों आंजों मोजां मोनलायनाया बेसेबां गोबाव जाखो। आं जोहोलावजोंनो हाबा जागोन आरो बेखौनो हास्थायो। आं बेखौसो हास्थायो, नाथाय आफामोनासो बै फौजि सेंग्रानो आंखौ हरथाबनो नागिरदों, जायजों आं एसेबो गोसोआनो गैया। आं बेजों माबोरै हाबा जानो? जायखौ आं उन्दैनिफ्रायनो गोसो थोबोदों बेखौ आं बोरै नागारनो? नों जेबो बुजिनाय नङा जालुग, नों जेबो बुजिनाय नङा आरो आं नोंनो बुजिहोनो होननानैबो साना। दिनै खनसे नों आंखौ जि बेबायदि खालामनानै बुजा होबाय आरो माब्लाबाबो नों बेफोरबायदि दा खालामसै। जेब्ला नोंनि गोरबोआव सासे थार मोजां मोननाय सिख्ला नोंनि गोरबोआव थागोन अब्लासो नों गासैखौबो बुजिगोन। मा मोनखो नोङो दा आंखौ बेफोरबायदि खोन्थानानै बुहोनो? आंनि जिउनि खोथाखौ आंसो मिथिगौ, नों जेबो मिथिया। नोंहा मालायनि गेजेराव हाबनो मोन्थाय गैया। थारैनो रोदोम, रमायनाया सोरजों हाबा जामारगोन? नोंलाय मानो मोनथिया हसिया मालायनि खोथाखौ मालायनो बुंना होलाबायनांगौ? उन सिगां एसे सानगौब्ला नोंबो नुब्लानो गासै खोथाखौबो डाइरेक्ट बुंनो होननानै दासान। नुनायाव नोङो एसेल' नुनो हागौ, नाथाय सिङाव गोबां बाथ्रा थायो। थारैनो सिङाव मा बाथ्रा दं नों आंनो खोन्थागोन ना? जोहोलाव आरो रमायनाजों मोजां मोनलायनाय बेसेबां गोबाव जाखो मिथिखायो आरो बिसोर सानैया गारलायनो हाया। नाथाय रमायना बिफाया रमायनाखौ सासे फौजि मावनाय सेंग्रानो जबरदस्तिसो हरथाबनो नागिरदों। नाथाय रमायनाया बै सेंग्राखौ फसाया आरो बै फौजि सेंग्राजों बियो हाबा जानोबो गोसो गैया। नाथाय रमायना बिफानि गोरा आरो गोख्रोङाव रमायनाया बै फौजि सेंग्रानो खोथा होदों। नाथाय बिसोर सानैया दाबोसिम गारलायाखै। बिसोरबा मा खोथा रायलायदोंमोन, मा खोथाखौ लानानै लोगो हमलायदोंमोन, नों मानो बेबायदि खोन्थानानै होखो? अह, बिदिब्ला आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय। आंखौ निमाहा होथोंसैलै रमायनाया। ओइ रोदोम, दे बिदिब्ला जोहोलाव आरो रमायनानि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोनो थाखाय जों माबा मोनसे खालामनि। आंथ' गोबां नाजागासिनो, नाथाय जेरैथिंबो जेबो लामाखौनो मोनाखै। नों हायासै, आं दं, सानैजों लोगो नांनानै माबा मोनसे खालामनो दे, गोख्रैनो। बे जालुगा आंखौ दिनै जिबायदि लाजि फोनांदों ना, मालाबाबो बावनो हानाय नङा बिनि लाजि फोनांनायखौ। नायबाय था बेखौ आङो सानसे मा खालामगोन। बे आंखौ जेरैबायदि लाजि फोनांदों, बे लाजि फिनायनि खिथेर आं बिनो होफिनथारगोन। बे फौजि सेंग्रानि थाखाय दिनै गोबां लाजि फोनांजादों आं। बे फौजि सेंग्रानि थाखा फैसा नुनानै आंखौ हाबा जानो ओंखारदों होननानै बुंजादों आं। बे फौजि सेंग्राखौ आं दिनै मा खालामगोन र'। आफा आरो बिलाय आफा, बिथिं गोख्रै फै। मा आइ? आफा, बे फौजि सेंग्राखौ फन खालामनानै बुंहरलाय आंखौ लोगो हमनो होननानै। आइ, फौजि सेंग्राखौ लोगो हमनो? हा, लोगो हमनायावलाय माथो गिदिर खोथा। नोंनि नम्बरजों फन खालामनानै नोंनो लिंहरदो, मा रायलायो, बहा लोगो हमो, दे नम्बरा लाबानो जाबाय। गोनांथि गैया आफा नम्बर लानायनि, दे नोंनो फन खालाम, नों बुंहरब्लानो जागोन। मा आइ, रागा नुदों माथो नोंखौ। हामा आइ, एथ' मोजां सेंग्राखौ बेफोरबायदि गाज्रि आखल दिन्थिब्ला, रागा दिन्थिब्ला, बोरैबा जुदि थांफिनोब्ला नोंनि जिउनिफ्राय मा जानांगौ जाखो? बे बिनि खोथासो आफा, आंनि सिगाङाव बेफोरबायदि लेक्सारखौ होनो नाङा। बे लाया बिनि खोथा, थेवबो आं बिजों दिनै लोगो हमनो हास्थायो। आफा, दे गोख्रै फन खालामनानै बुंहर आंखौ लोगो हमनो होननानै। र' खालामनि आं। माथो फनखौनो हमाखै माथो। आइ फनखौनो हमाखै, जानांगौ डिउटियाव दङ खोमा। डिउटियाव थाबालाय मा फन रिसिभ खालामनो हाया नामा? नोंगौना नङा, फौजि मावो ना मावा मा थिक? र' बांद्राय जाबाय नोंनि खुगाया, र' आं खनसे हरबावनि। नै रिंदों र'। हेलौ दैथुन बाबु, नै जोंहा रमायना फिसाजोआ नोंखौ लोगो हमनो हास्थायदों। दानो होन आफा, दानो बै गलाब सेन्टाराव होन आफा। नों डिउटियाव दङ? मा डिउटिखौ सुटि लानानै फैनो हानाय नङा नामा दैथुन बाबु? हायोब्लालाय फिसाजोआ फैनो होदों बै गलाब सेन्टारावनो, बेयाव फैनांगौनो दानो, नोंखौ जोबोद लोगो हमनो हास्थायदोंनो। दे जागोन दे। मा बुंखो आफा, फैगोन ना फैयानो? फैगोन दे फिसा, फैगोननो, थांनो होदों नोंखौ। दे बिदिब्ला थांनि आङो। दे, गावसोर सानैजों सुखु दुखु रायलायलायथों।